दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड सिगनेटरि आरो बारग' एनडिबि बिथांमोनाबो एकर्डआव साइन खालामदोंमोन। दा बिथांमोना वेलफेयार एसोसिएसन दानानै लादों। बिटिआर सरकाराव आसामाव एकर्ड सिगनेटरिफ्रा दिनै राजनितिक भाबै खामानि मावनानै दङ। दा जोंनि एबसुनि जि दाबि बारग' एनडिबि बिथांमोननि दाबि आरो खावलायनाय बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायलायनानै मोनसे प्लेनिं आरो पलिसिनि गेजेरजों जि एनआइएनि केस सेन्ट्रेल लेभेलाव थानायनि उनाव जिहेतु बेयो मोनसे नेशनेल लेभेलनि इनभेस्टिगेसन एजेन्सि बिथांमोना जेब्लाबो गावसोरनि रुल्स गावसोरनि गाइडलाइन मथे खामानि मावो। दा जोंनि खोथाया जाहैबाय जे बे मोनसे जातीय आन्दलनमोन, बे मोनसे पलिटिकेल राइट्सनि थाखाय मुभमेन्टमोन आरो बे मुभमेन्टनि जिहेतु एग्रिमेन्ट जाबाय, जिहेतु एकर्ड जाबाय, पिस मोनसे एस्टाब्लिशमेन्ट खालामनाय जाबाय, बेयाव कुनु आर्म्सनि सिटुएसन बा थासारिबो गैलिया। दा बेखायनो कुनु कारनाव एनआइए केस जाबसिननाय आरो एनआइएनि आधाराव जेलाव दोननायनि कुनु खोथा गैया। बे बाथ्राखौ जोङो जुक्ति होबोदोंमोन आरो जुक्ति होनाय दाबिनाय बायदियै भारत सरकारा एनआइएनि जेसेबां केस दंमोन माने दिल्लीयाव नेशनेल लेभेलाव बे केसखौ स्टेट गभर्नमेन्टनो समजायनानै होनायनि थाखाय थांखि लादों आरो स्टेटनो हेन्डअभार खालामनाय लोगो लोगो आसाम सरकारा बा आसामनि जि माने होम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना जोंजों सावरायगोन आरो जोंनि दाबिया बेनो जे एनआइएनि केसखौ ड्रप खालामनांगौ, उइथड्र खालामनांगौ आरो एनआइएनि केसनि आधाराव जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनांगौ। दा बे जोंनि दाबि बायदिनो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। अफिसियेलि जोङो खोब खम समनि गेजेराव एनआइएनि केसा स्टेटआव फैफिननायनि नटिस बा अर्डारखौ जोङो मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।